मा? नोङो बिबारिखौ प्रप'ज खालामदोंमोन ओमफ्राय एक्सेप्ट खालामजायासै? औलै आब' प्रप'ज खालामदोंमोन नाथाय एक्सेप्टखौनो खालामासै आं जोबोद दुखु मोनदोंसो। मालायबा गियोनो आजिखालि गोसथोनो थगायजाखांबाय खोना। औहाय सासे सेंग्राजों थगायजादोंना बियो। खैजोनसारमोन नामा? ओमफ्राय दिनै 5 बोसोरसोआनो जाबाय खोना बिसिनिया मोजां मोनलायनाया 5 बोसोर जागौमोन खोना। ओमफ्राय सेंग्रायानो उनाव फाल्थु जालांदोंलै। दा बेनिखायनोथ' बिबारिया गियो मोजां मोननो। थेवब्लाबो आब' आं बेफोरबायदि नङाना। आङो बिबारिखौ बेफोरबायदि खालामामोनलै आं थगायामोनथ'। दा थेवबो शक जाना थाबायना बियो बेनिखायनो नोंखौ गिबाय खोना लानो। आङो दायो सोंगोन र' थांनानै। नाङालै आरो आब' आं बोरैबा लाजिनायसो मोनखांबाय। एक्सेप्ट खालामगोन सानदोंमोन नाथाय एक्सेप्टखौनो खालामासै। दुखु मोनबायलै आं आब'। दे बांद्राय दुखु खालामबाय थानाङा आङो रायज्लायगोन दे मोजाङै। नाङालै आब' बेफोरबायदि ब्रा ब्राय गोसोथोनो गोसो गैया। जबरदस्ति गोसोथोनालाय मा मोननो? नङा आंनिबा बिबो नोंखौ मोजां मोनो गोसो दङमोन खोना नाथाय गिनासो गोसोथोआखै। मोनथिला आरो मालायबा आंखौ लाइक खालामो ना खालामा। खालामो दे मानो खालामा जानो। गियो नालाय बेनिखायनो एक्सेप्ट खालामासै नोंजों थगायजानो गिदों बियो। थगायोबो ना आजिखालि मानसिफोरा आरो। ओइ आब' नोंहाबोथ' गामियावनो मोजां मोननाय दंमोनलै न' फाग्रेब होननाय। बारो बेनि बाथ्रा दिहुननांला आगै। मालायबा हाबायानो जासिगोननो। थगायोलै सेंग्राफोराबो थगायो नङा। सेंग्राफोराल' नङा सिख्लाफोराबो थगायो आब'। आं आरो रावजोंबो थगायजाफेराखैबो थगायाखैबो। नोंहा गार्लफ्रेन्डआनो गैया आरो गार्लफ्रेन्ड थानायमोनबा नोंहाबो गोजान थगायजागौमोन खोना। बयबो बेफोरबायदि नङा देनाय थेवब्लाबो आरो। बयबो नङा बेफोरबायदि थेवब्लाबो बांसिनानो थगायोलै। थेवब्लाबो नोङो टेनसन खालामनाङा आं मोजाङै रायज्लायना होगोन र'। नाङालै आब' नाङा रायज्लायनाङा गोसोआनो गैखाया दे बिनिया। माथो बुंबावनो होनबा दे होनबा आङो रायज्लाया दे। औ आब' दे माथो खालामबावनो आरो। गोसो दङमोन मोजां मोनो नाथाय बेनो एक्सेप्ट खालामासै। दे होमबा ना आब' उनाव रायज्लायगोन दे। नोङो आरो थांनानै खिन्थाहैनाङा आरो। आंखौ आरो सानगोन बियो माबायदि मानसि जबरदस्ति मोजां मोननो नागिरो होननानै। सानाहाय मानो साननो दे बुङा दे आं जेबो। दे होमबालाय लाखिथ'। दे। मानो रायज्लाया आं रायज्लायगोन र' बिबारिजों मोजाङै रायज्लायगोन आं। बे बिबारिया मानो एक्सेप्ट खालामाखै आं दाखालिनो एक्सेप्ट खालामनो होदोंमोन। आलु रखमसोलै बिग्राया मानसिया बेसेबा मोजांखा। आरो सिंगोलबावसो सिगांनिफ्रायनो रावखौबो गोसोथोफेराखैबो। बेफोरबायदि सेंग्राखौ मोजां मोनाबा सोरबासेखौथ' मोजां मोननो। थांनानै बुजायहैनो र' एसे बिबारिखौ। फोजोंसारजों थगायजानानै गिना थाबाय बियो शक जाना थामारबाय। बयबो आरो बेफोरबायदि नङाना आरो बिग्रायाथ' बेफोरबायदि नंखाया। आरो नोंबो फाल्थु नङा बेबो फाल्थु नङा। नोंसिना रिलेसनशिपआ बेसेबा मोजांसो जागोन जोरगोन नोंसोरनिया गोबावहालागै जोरना थागोन। थांनि र' बिबारि लाहानियाव। बिबारि मा खालामदों ओजों फैलाय। मा खालामबाय दङमोन नोङो? आं ओरैनो जिरायना दंथ'योमोन आब'। नोंना जेबो खामानि गैथ'आबा थुनाय बायथिंजाय। अबेयाव? थुनाय दसे। र' थांनि र' आं खिन्थालांनि नङाबा नागिरबाय थागोन बिसोरो। मोस्रोम लाइमोन आब' आङो नै बैथिंजाय थांथ'नि र' लामाथिंजाय। ओमफ्राय माबाफोर बाथ्रामोन नामा आब'? जेबो बाथ्रा नङाहाय थेव ओरैनो नोंखौ लिंनायानो आङो। दसेनो फैनो हागोन दे। दाथ' आरो ओंखाम संनोबो जाथ'वाखै खोना। औ जाथ'वाखै र' दसे थाना संगोन। बिदिनो 12ता 12:30फोराव। होमबालाय बैथिंजाय ओरैनो थांना फैनो ससे। औ। ओइ बिबारि नोंखौ माथो बिग्राया प्रप'ज खालामदोंमोननो? औ आब' खालामदोंमोन नाथाय आङो एक्सेप्ट खालामासै। ओइ जाम्बिलाय नों मानो बिग्रायखौबो एक्सेप्ट खालामासै? बिग्राया जोबोद मोजां मानसिलै आलु रखमसो मिथिगौना। मोजांलै मानसिया रागाबो गैया रावखौबो थगायाबो सिदा सादा मानसि मिथिगौना जोबोद मोजांथ'। बे फोजोंसारा गाज्रि जाबानोखि बिग्रायाबो जागोन आरो। बयबोथ' बेफोरबायदि नङाना। नङालै आब' फोजोंसाराबो फार्स्ट टाइमाव दै रखममोन उनावसो मानो बेफोरबायदि जालांखो रावखौबो हमनो हाया मिथिगौना आब' आं बेनिखायनो एक्सेप्ट खालामासै। जुदि बिबो आंखौ थगायोबा आब' नोंथ' मिथिखागौ मोजां मोननायजों थगायजाबा बेसे दुखु मोनो। नोंबोथ' थगायजादोंना। औ नंगौ बिदि होननानै नोङो सिंगोलै थाबाय थानोसै नामा? सासे लादो आरो हाबा जादो। बैसोआबोथ' जाया नङा एसे जाबायानो। नोंनिया दसन 24 ना 25 जाबाय खोनालै। औ 25 जाबाय होनबा सासे लादो। नोङो हाबा जाया होनबा हाबा जायालासिनो थाबाय थाबाबोथ' जायाना। माथो नोङो नायनायजोंबो हाबा जायानो दाखालि बुंदोंमोनलै आं सिगाङाव। औ नायनायजोंथ' जाया देने थेवब्लाबो
आं हाबाखौनो जानो गोसो गैयालै आब'। जानांगोन हाबा मानो जाया आंबो जानोसैसो खालमानसिफोर। खालमानसि नङा सोरबाफोर मोजां नायनो फैबानो आं थांखानोसैसो। ओइ नोङो बिग्रायखौनो लामारदोलै बिबारि। आलु रखमलै मानसिया। बिमा बिफाखौबो जोबोद अनोलै बासा आरो सिख्लाफोरखौबो सनमान खालामसोयो। मालायफोरबायदि दाखुबो नङा नरमथार मानसिया दै रखमसो आलु रखम। मालायबा ओंखाम ओंख्रिबो संसोयो मिथिगौ ना आरो न'खरावबो मोजांथ'। उनाव जुदि बिबो आंखौ थगायोबा सोरनि गोसोखौ सोर मोनथियो दिनै आब'। है थेवब्लाबो बियो बेफोरबायदि नङाहाय। फोजोंसाराबो बेफोरबायदि नङामोन आब', जोबोद मोजांमोन। थेवब्लाबोथ' नोङो नोंनि फोजोंसारखौ मोनथियामोन ना, नोंथ' बेखौ सिनायनो हायामोन। दाथ' बिग्रायखौ आंनो सिनाय हाथारो मोजाङैनो, आंनिनो फंबाय। जों मोनथिया नामा बिग्राया माबायदि मानसि? आरोथ' रावखौबो गोसो थोफेराखैमोन बियो मिथिगौ। र' बिबारि, ओमफ्राय नोङो मोनसे खोथा बुंनाय, नोङो बेखौ फसायोना फसाया? आं आरो माथो बुंबावनो, मोजां मानसिखौलाय मोजां नुयो। रायलायनायफोराबो मोजाङानो, फालथु नङा। होनबा लादो, मानोथ' लाया, लादोब्रा। आं आरो मा बुंबावनो आब'? मा बुंबावनो नङा, ला नों बेखौनो ला, मिलायसोगोन, समायसोगोन। मोजांलै बिबारि, लादो दे। बेसेबा दुखु मोनदोंलै बे मिथिगौना नोङो एक्सेप्ट खालामिनि। थेवब्लाबो मानसिया गुबुनफोरनि बायदि नङा, जबरदस्ति मोजां मोनानो रावखौबो। नोंखौबोथ' जुर खालामबाय थायाखैना बियो। गुबुनफोर बायदिबा बेसेबा जुर खालामबाय थागौमोन, जबरदस्ति खालामबाय थागौमोन। मानसिखौलाय ओरैनो मोजां रखमानो मोनदोंल' आं मोननाया। मोजां रखम मोनदों, मोजाङानो आरो आं मिथिया नामा? एक्सेप्ट खालामदोलै बिबारि, एक्सेप्ट खालाम। आरो मोनसे बाथ्रा, आं मिथिगौ नोङो फोजोंसारखौ दाबो बावनो हायाखैना, फोजोंसारनि थाखाय गाबोना दाबो? बुंनाय नोङो? गाबो गाबनायालाय, गाबा सानो थेवब्लाबो गोसोखांहांबाय थायो। बादो बेफोरबायदि मानसिखौ गोसोखांबाय थानाङा। नोङो बिग्रायखौ लादो, होमबानिया नोङो बेखौ बावलांगोन। गाज्रि मानसिफोरनि थाखाय गाबनानै जेबो लाब गैया, नोङो बिग्रायखौनो लादो। दे नायनोसै र' मा जायो। दे होमबा आब', ओंखाम संनो जासिगोन आंहा, थांसै। र' ओमफ्राय मा लामारगोन ना लामारा नोङो बिग्रायखौ? आं न'आव थांनानै खिन्थाहरगोन दे, आं एसे सानैनि न'आव थांनो। आयौ आं नोंखौ बुजायनो हालाहाय। बिग्रायबायसि सेंग्राखौ मोजां मोनाबा नों सोरखौ मोजां मोननो? आजिखालिनि जुगाव नोङो मोजां सेंग्रा मोनला थां, बांसिनानो गाज्रि गोजा। नोङो बिग्रायनिख्रुइ नोङो 10 गुन गाज्रि सेंग्रासो मोनगोन मिथिबाय? मोजां नागिरनायावनो गाज्रिसिनसो मोनगोन नोङो। बेनिखायनो नोङो बिग्रायखौनो लादोब्रा। मा होनना बुंबावनो आरो। दे आब', आङो न'आव थांगोन दे, न'आव थांनानै बुंहैगोन। दे होमबा आंबो बुंबाय थाला, नोंहा जुदि लानो गोसोबा बुंना लाखादो आरो। जागोन दे, थांदो थां होनबा ओंखाम संनो जाबायबा। आङो दा सानबाबो सानख'नोनो हायाखै र'। बिग्रायखौ लानानैसो नायो आं। लानाया साबसिन जागोन ना लायैया साबसिन जागोन? बिबारि, मा सानबाय दङ नोङो? सानबाय दङ र' आब'। माबालै, लुदुमि आब'आबो आंखौ बुंसोदों बिग्राया मोजांथार होननानै, आंखौ माने लानो होथारबायलै बियो। एक्सेप्ट खालामनो होदों बिबो आंखौ। माने बिनिबा फंबायखौ लाथारनांगौ आरो आङो, मोजांथारनो आलु रखमनो मानसिया। आं आरो सानदों लानाया मोजां जागोन ना लायैया मोजां जागोन। माने आं थगायजानो गोसो गैलालै आब', बेनिखायनो आं मैया एक्सेप्ट खालामासै। लालै ला, केजानिबा मोजांबोथ' जानो हानाय ना, गासैबो फोजोंसारबायसो जागोन नामा? आरो लुदुमियानो मोजां होनदोंबालाय मोजाङानो आरो। औ मानसियालाय मोजांनो, रागाबो गैयानो। आरो सिख्लाफोरखौ हिनजावफोरखौ सनमान खालामसोयोनो। ओमफ्राय रावबो एक्सफोरबो गैयानो, रावखौबो मोजांखौनो मोनफेराखैमोन। मोजां खोना दे मानसिया। न'आवबोथ' बिदि गोरिबद्राय नङा खोना। ओहो, बिफाया साख्रि मावोनो। होनबा न'खराबो मोजांबा, सेंग्रायाबो जुदि मोजांबा मोजां मोनदो, मानोथ' मोना, मानोथ' लायाब्रा, ला। आंनिबा नोङो एक्सेप्ट खालामनांगौमोनहाय। बेखौनोथ' सानदों र' आङो दा मा होननानै बुंबावनो आरो आं आब'। नोंनोथ' बियो सानसेबाबो फन हरबावगोन ना, फन हरबाथाय बुंबानो जाबाय आं नोंखौ मोजां मोनो होननानै। आयौ आं बेफोरबायदि बुंना लानो हानाय नङाहाय मा आब'। बियो आरो खेबसे सोंबावनांगोन आंखौ, होमबासो आं बुंनो हागोन, एक्सेप्ट खालामनो हागोन। लाजिनाङाहाय मा, लाजिबाथाय खासि गोमायोनो। आब' नोंसोर ओंखाम जाथ'वा ना मायो? आं जानोसैमोनलै। आइ किसमिसनो खुरना होबाय, आं जानोसैनो। आंबो उखैनाय मोनबाय, ओमफ्राय जानोसै आंबो। नै नोंसा आब'आबा मा टेनसनाव दङ बेसो मिथिगौ। मा टेनसन? ना बिग्रायखौ लानानै टेनसन जादों? औ बेनोथ', माबा लागोन लाया जाबाय थादों, बेखौनो सानबाय दङ। लुदुमियाबो लानो होदोंनो बिग्रायखौ।
मोजांथारनो मालाय मानसिया आलु रखमनो दै रखमनो रागायानो गैयानो आरो मालाय सिख्ला हिनजावफोरखौ सनमान खालामनो रोंसोगौनो लानो हाया होमबा नोंहा बै फोजोंसारनि थगायनायखौ गिनानैनो बेफोरबायदि सिंगोलै थाबाय थायोसै नामा बयबोथ' आरो फोजोंसारबायसि जायाना नङा होमबा लाइमोन आब' नंगौथ' लादो आरो माखौथ' सानबाय दङ मोजांबालाय नुनायावबो माथो हेन्सामानो नुयो ना एसेबो गोसोआनो गैया नोंहा मा होनना बुंबावनो नोंसोरखौबो हालालै आङो गोसोआथ' दं नंद्रायबो नङा थेवब्लाबो आरो माबायदिबा दाथ' लुदुमियाबो मोजां होननो दोननाय थेवब्लाबो एसे गिनाय मोनोलै नोंसो मिथिसिगौ आरो लानोबा लादो लायाबा थादो थुदो जोंहा आब' ओंखाम जाहैनोसै लाइमोन आब' थौ आंखौबो उखैनाय मोनबाय नों जाया नामा बेबारि थौ होनबा आंनोबो खुरै थां दे होनबालाय आं खुरनोसै नोंसोर सानैनोबो थां खुरै थां ओइ बिबारि नोङो लानोबा लादो सानबाय थानाङा मिथिगौ ना औ फन हरदों र' बियो दे फैदो ओंखाम जानो फोजोंसारा आंखौ गारनाया दिनै बोसोरसेयानो जाबाय थेवब्लाबो मानोबा आं बेखौ दाबो बावनो हामाराखै आंखौ बेसेबा दुखु होननानै गावगाया खम खुसि दं बियो मा एसेबो गोसोखाङा नामायो धै आंबो बे फार्टि मानसिनि थाखायनो मानो गाबफ्लांबाय थायो मानो बिनि थाखाय सिन्थाबाय थायो आङो धै मानसिखौनो माबा आं नंमारगौ दे आं बिग्रायखौ एक्सेप्ट खालामनानैसै नङाबा बे फापिखौ बावगारमारनो हानाय नङा आङो बिग्रायखौ लाबाथाय सानफ्रोमबो रायज्लायबा बे फोजोंसारनि फारसे एसेबो आंहा गोसोखांनाय फैनाय नंला आं बिग्रायखौ अके होननोसै आङो एक्सेप्ट खालामनोसै आं फन हरनानैबाबो बेखौ नांगौ होनना लागोन नङाबाथाय बै फोजोंसारखौ आं बावनोनो हानाय नङा गोसोआव फैबाय थायो सानफ्रोमबो हरावबो गाबफ्लांबाय थायो गोसोखांनानै बेसेबा मोजां मोनोमोनलै आं बेखौ बेनिखायनो बावनो हायाखै आं बेखौ दाबो बे बिग्रायखौनो आं लानांसिगोन होमबासो बावमारसिगोन आं बेखौ मोनबाय दे आफा ओंखाम जानोसै ना जाथ'वा दे आबा दानो दसे उनाव जागोन दे होमबालाय जाथ'वाबालाय आंबो जाथ'वा दानो मोनबाय आफा दालियाबो मोनबाय आलु भाजियाबो मोनबाय दे दा दसे थाना जागोन दे आं खुरना जागोन दे खुरना जागोन दे होमबालाय हेलौ आयै मा खालामदों आबा ओंखाम जाबायना जायाखै जाथ'वाखै र' आयै नै दासो संखांबाय आङो आफाया जायानो दानो आंबो जाथ'वा ओमफ्राय नोंलाय नों जाबाय न'आव माला फैगोन आयै आबा आं दिनै थांथ'ला दे गाबोन थांसिगोन नोंसा बिग्राया ओंखाम संखायो दे होननानै हगार हरासै आंखौ गाबोन थांसिगोन दे आबा दे जेबो नङा दे गाबोन फैदो आरो थानो होदोंबालाय औ थानो होदों र' ओमफ्राय आबैया हामबायना आयै एसे मोजां मोनबाय दे ओमफ्राय नोंसोर ओंखाम जाबाय जाथ'वाखै र' जोंबो आबा सोरथ' फन हरबाय थादोलै दुद गाबगासिनो नायनि र' बिबारिनि फन आंनो बिबारिया दिनै फन हरदों मानोबा आं गिनायसो मोनबाय हेलौ मा जाखो आबा माबा आयै दोनथ'नाय आं दायो हरगोन दे लोगो सासे फन हरबाय थादों र' दे हेलौ बिजि खोनादों ना बिजि नङा दे रायज्लाय आइया फन हरदोंमोन खबर लादों ओंखाम जाबायना जायाखै होननानै ओमफ्राय न'आव दिनै फैथ'वानो हगार हरानो गाबोनसो फैसिगोन न'आव ओंखाम संनाय मानसि दंखायो बिग्रायानो दंखायो होननानै हगार हराखैनो नंगौ गावगाया हिनजाव रोखोम खामानि मावो नालाय बेनिखायनो हगार हरजायाखै औ ओमफ्राय मा खौरां दिनैनि खौराङालाय मोजाङानो दे ओमफ्राय बुं मा लाजिदों नामा बुं माबा बुंथ'ला दे मा बुंना नोङो माबाफोर सानदों ना मायो आंलाय मा साननो बिबारि लोगो माबा नोङो आंखौ मैया सोंनाया माने आं नोंखौ मैया एक्सेप्ट खालामाखैमोन ना ओमफ्राय नोङो आंखौ मोजां मोनमारोबा औ मोनोथ' आरो आंबो नोंखौ मोजां मोनो मा नोङो ओरैनो बुङाखैथ' आंखौ फाल्तु खालामाखैथ' नोङो माथो नोङो मैया एक्सेप्टखौनो खालामासै माथो मोजां मोननो गियो ओमफ्राय दिनै नोङो आंखौ थगायदोंसो खोनाना थगायाखै दे आंबो नोंखौ मोजां मोनो मा नोंबो आंखौ मोजां मोनमारो मैया नोङो मानि थाखायथ' आंखौ एक्सेप्ट खालामासै आं मैया बुंखादोंमोन आं माथो
आं गियो होननानै नोंखौलाय फसायखायो आङो लाइक खालामखायो थेवब्लाबो जेनेबा मोजां मोनलायनोबो गियो दिनै बेनिखायनो नों मैया एक्सेप्ट खालामाखैमोन ओमफ्राय दिनै अके मारबा औ आंनि गोसोखौ बेसेबा गोजोननाय मोनबाय आंसो मिथिगौ बिबारि नों मिथिगौ ना मैया आङो नों एक्सेप्ट खालामैयाव बेसेबा दुखु मोनदोंमोनसो दिनैसो गोसोखौ मोजां मोनबाय आं ओंखाम ओंख्रि संनोनो गोसो जायाखैमोन आं सरि दे गाज्रि मोननाङा मानो होनबा गोसोआव गिनायबो फैयो आंनिया मिथिगौ आं नों थगायजाबायना गिगोनबो दिनै थेवब्लाबो आं बेफोरबायदि नङा दे बिबारि आं नोंखौ जोबोर अननाय होगोन आरो मालाबाबो थगाया आं नोंखौनो जुलि लागोन आं लाजिलायलांबाय रे माखौथ' लाजिनो आं दिनै सैथो बाथ्रा बुंबानि आंहा खिन्थु रावबो गार्लफ्रेन्ड गैयामोन दे आं रावखौबो प्रप'जबो खालामफेराखैमोन नोंखौनो फार्स्ट टाइम नाथाय सिख्लाफोरा खालामोमोन आंखौ आङो एक्सेप्ट खालामामोन रावखौबो एक्सेप्ट खालामामोन आं स्कुल टाइमनिफ्रायनो सिख्लाफोरा प्रप'ज खालामदोंमोन आंखौ नाथाय आंहा बेफोरबायदि मोजां मोननाय गोसोथोलायनायफोराव इन्टारेस्ट गैयामोन मोजाङानो दे बेफोरबायदियानोथ' जानांगौ एसे गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफोरखौ लाबाबो एसे देनासो लानांगौ आजिखालि आरो मा निब्बा निब्बि गोजा बापरे कलेजाव पिउ डिग्रि फरायनायफोरखौ सिंगोल मोनबाबो हाइ स्कुलनिफोरखौ सिंगोल मोनानो रावखौबो नंमारगौबो खोथाया खिन्थु ओमफ्राय आंहाथ' दिनै जोबोद मोजां खबरा नोंहा आं नोंनि खबरखौ सोंनायनि थाखाय खोना मोजां दे आंहाबो दिनै मोजां आंहाथ' नोंनिख्रुइबो बेसेबा मोजां दिनै मानो होनबा नोङो एक्सेप्ट खालामना लाबाय आंखौ नंगौ नामा नंगौ ओमफ्राय नोङो मा जाना मोजां मोनो आं गासिखौबो मोजां मोनो नंगौ ओमफ्राय नोङो मा कालारखौ बांद्राय मोजां मोनो आङोथ' ओरैनो गासिखौबो मोजां मोनोआनो नाथाय आङो गोजाखौ मोजां मोनो आंबो ओमफ्राय दालाय माथो खालामनो सानदों खामानि जोब्बाय नोंहा खामानि जोबथ'वाखै र' थोरसि सुनो दङ नै दासो ओंखाम जाखांदों आं ओंखाम जाखांनायनि नोंखौ फन खालामदों आंबो संखांबाय र' जाथ'वाखै दसे थाना जानोसै दिनैलाय मा ओंख्रि संदों मिरामिस संदोंलै दिनै दालि ओमफ्राय आलु एवनाय दिनै मंगलबार ना जाया मोजां दे फालिनो हाबा दे होमबा जाहैथां गोबाव जाबाय माथो टाइमा उनाव रायज्लायगोन दे दे होमबालाय नोंबो थोरसि सुनोबा दे होमबा आयौ आं रावखौबो मोजां मोनला रावखौबो गोसोथोला होननाया आङो दिनै बिग्रायखौ लामारबाय एक्सेप्ट खालाममारबाय